खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। नर्थ लखिमपुर कलेजनि बिबुंगिरि डक्टर हेमन्त शर्माखौ हमबाय। बीजेपी दैदेनगिरि लासित गगैखौ दोलोनिफ्राय होखारबाय। पुलिसनि गुलियाव आलफानि लिंकमेन जोखोम। तेजपुराव सारन्थाइ गावनानै सानै जिउ खहा आरो साबा जोखोम। गुजरातआव गिख्रंथाव दैबाना लामानि गारि मटरखौ बुखारलांजोबदों। मसलपुराव बिटिसि सोरखारा माइनाव सोरां बिथांखिनि चेक रानदों। बारापेटायाव ओनसोलारि हारिमु मावबादा खुंनो खुंफुं आफाद दादों। गसाइगावआव सानै उन्दै हिन्जावसाखौ हानजायै जिनाहारि खालामदों। गसाइगाव कासियाबारियाव बेसेन लायालासे फरायसाफोरखौ सावगारि आखिनाय फोरोंथाय होदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। नर्थ लखिमपुर कलेजनि बिबुंगिरि डक्टर हेमन्त शर्माखौ लखिमपुर पुलिसा हमबाय। गावनि फरायसुलिखौ गाज्रि आखु बाहायनाय एबा मलेस्टेशन खालामनायनि अजद थिखांनायनि उनाव लखिमपुर कलेजनि असमिया बिफाननि बिबुंगिरि डक्टर हेमन्त शर्माखौ लखिमपुर पुलिसा एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि मैया बिबुंगिरि डक्टर हेमन्त शर्मानि हेंथायै गावनि फरायसुलिखौनो गाज्रि आखु बाहायनायनि गोख्रों अजद थिखांदों। बेनि उनावनो लखिमपुर पुलिसा दिनै हेमन्त शर्माखौ गावनि न'निफ्रायनो एरेस्ट खालामदों। मख'नो गोनांदि असमिया बिफाननि माखासे फरायसुलिफोरनि सायाव बिबुंगिरि डक्टर हेमन्त शर्माया गाज्रि नोजोर होनायनि गोख्रों अजद होदोंमोन। सैनांनाय फरायसुलिया आरो कलेज खुंथायाबो फरायसुलिनि बे अजद होनायखौ लखिमपुरनि एसपि आनन्द मिश्रनो खौरां हरो। जोबनायाव दोलोनिफ्राय होखारजाबाय बीजेपी दैदेनगिरि लासित गगैया। बीजेपीनि ओबीसी मोर्चानि लेङाइ आफादगिरि लासित गगैखौ दोलोनिफ्राय होखारबाय। रायजोआरि बीजेपीआ दिनै गांसे फोसावथाय जारि खालामनानै ओबीसी मोर्चानि लेङाइ आफादगिरि लासित गगैखौ दोलोनिफ्राय होखारदों। मख'नो गोनांदि ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय मोनसे अडिअ'आव बीजेपीनि दैदेनगिरि लासित गगैनि मुङा सावरायजादोंमोन आरो लासित गगैया सुपारि सिन्डिकेटआव लोब्बा थानायनि अजद थिखांदोंमोन। बबेखानि भाइरेल जानाय अडिअ'आव सुपारि सिन्डिकेटनि थाखाय कार्बि आंलंनि एसपिनो आथासु दैदेनगिरि मिलन बरग'हाइनि जोहै रां होदों होननानै सावरायदोंमोन। बेनि उनावनो कार्बि आंलं पुलिसा सराइदेव जिल्लानि कसुमारिनिफ्राय लासित गगैखौ एरेस्ट खालामदोंमोन। ओरैहाय बीजेपी दैदेनगिरिखौ पुलिसा हमनाय खौराङा सोराङाव फैनायनि उनावनो रायजोनाङै राजखान्थियारि थाखोआव गोख्रोङै सावरायजादोंमोन आरो बेनि गोख्रों राहा लानानै रायजोआरि बीजेपीआ दिनै ओबीसी मोर्चानि लेङाइ आफादगिरि लासित गगैखौ दोलोनिफ्राय होखारनाय जायो। मरानाव पुलिसा गुलि गावदों। मराननि खवाङाव जादों बे गुलि गावनाय जाथाया। बे गुलि गावनाय जाथायाव सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मरान पुलिसा सोरखारजों होबथानानै दोनजानाय उदखारि आफाद आलफा उदांनि सासे लिंकमेनखौ थांखिनानै गुलि गावदों। पुलिसनि गुलियाव जोखोम जानाय आलफानि लिंकमेनखौ हेम सेथिया होननानै सिनायथिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला जोखोम जानाय आलफानि लिंकमेन हेम सेथियानि हेंथायै डिब्रुगड़ आरो तिनसुकिया जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलाव आलफा उदांनि मुङाव रां दाबिनायनि गोख्रों अजद थिखांदोंमोन। ओरैहाय आलफा उदाङा रां दाबिनायनि खौरां मोननायनि उनावनो पुलिस बिफाना मराननि खवां ओनसोलाव अपारेशन खालामो। नाथाय पुलिस अपारेशननि बागै खौरां मोननानै लिंकमेन हेम सेथिया खारखोमानो नाजानायाव पुलिसा गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायनि बागै बांसिनै मिथिनो थाखाय पुलिसा हेम सेथियाखौ गोख्रों जेरा खालामदों। ओरैहाय डिब्रुगड़आवबो आलफा उदांनि सासे आइजो सोद्रोमाखौ पुलिसा हमनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। तेजपुराव सारन्थाइ गावदों। बे सारन्थाइ गावनायाव सानै सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन साबा सुबुङा जोखोम जादों। तेजपुरनि बान्दरमारि सामुखियायाव जादों बे जाथाया।
खोथिया फुबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सनिबारखालि मोनाबिलिनि 7 रिंगासोआव अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइ गावनायाव 2 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे 7 सुबुङा जखम जादों। बबेखानि सारअन्थाइ गावनानै जिउ गोमानाय 2 सुबुंखौ तिरेन मुन्डा आरो मन्टु मुन्डा होननानै सिनायथिनो हादों। गुबुन फारसे जखम जानाय गुबुन 7 सुबुंखौ दासिमबो सिनायथि होआखै। रिपर्ट बायदिब्ला जखम जानाय बै 7 सुबुंखौ फाहामथायनि थाखाय तेजपुर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव एडमिट खालामनाय जादों। गुजरातआव गोबां अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव दैबाना जादों। लामायाव पार्किं खालामनानै दोननाय साखा खबब्रै गारिफोरखौ बुखारलांजोबदों। गासै मोन 12 रायजोआरि राजा लामा आरो मोन 302 गामियारि लामाफ्रा आथिखालाव बन्द जानानै दङ। बोथोर बिगियान बिफाना गुजरातआव रेड एलार्ट फोसावबाय। गुजरातनि जामनगर, जुनागढ़, सुरत, बलाद, भुज खास आरो गोबां ओनसोलाव गासै सा 800निबो बांसिन सुबुंफोरखौ रिलिफआव थाहोनांबाय आरो सा 300निबो बांसिन सुबुंखौ एनडीआरएफ आरो रायजोआरि एसडीआरएफआ रैखाथि होनो हादों होननानै फोरमायथिदों। गिबि मन्त्रि भुपेन्द्र पाटेला गासैबो जिल्ला बेंगिरिफोरखौ सांग्रांथि हरनानै जायगायावनो रायजो राजाखौ लोगो हमहैनो आरो जेंनाजों मोगा-मोगि जानानै राहा लानो थाखाय बिथोन होदों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुर अदालबारियाव बिटिसि सरकारा माइनाव सोरां बिथांखिनि जोहै गावसुंथा आफादफोरनो 25,000 रांनि चेक रानदों। थांनाय बिसायख'थियाव गावसुंथा हान्जाफोरनो 75,000 रां होनो खोथा होनाय बायदियै गिबि खेबनि थाखाय 25,000 रांनि चेक राननानै होयो। बे चेक राननाय हाबाफारियाव गिबि खेबनि थाखाय 3,865 सेल्फ हेल्प एबा गावसुंथा हान्जाफोरनो मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों चेकफोरखौ राननानै होयो। बे चेक राननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बिटिसि सरकारा आइजोफोरखौ नोजोर बोनानै बायदि माव बिथांखि पिक मिशन, गोनोखो आदबजों बोरमा फिसिनाय, दावदै दिहुननाय, सेरिकालचार, सि दानाय आरो मैखुन आबाद मावनायनि गोबांथार मावथांखिफोरखौ लानाय बाथ्राखौ मुंख'यो। लोगोसे फैगौ 2 अक्ट'बरनिफ्राय मोनफ्रोमबो बिएसडिसिआव सासे आरिमु जालायसा हिन्जावसाखौ डिजिटेल सोलोंथाइखौ होनायनि थांखिजों दिन्थिनाय जागोन होननानै फोरमायबावो। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ जथायै दोलोआरि दोलोजों सावरायनानै क'क्राझार बियाबाव गेलेगोन आरो मंगलदै लकसभा बियाबाव बिजेपि दोलोआ गेलेगोननि इसाराखौ होबावदों प्रमद बर'आ। बाक्सानि बारापेटायाव फैगौ 10 सेप्तेम्बर ओनसोलारि हारिमु मावबादा आरो धोरोमारि सावरायमेलनि हाबाफारि आरो बरायनाय आरो गुबुन गुबुन साब कमिटि दाफुंनाय जादों। बड'लेण्डआव थानाय ओनसोलफोरनि सत्र, नाम न' आरो कीर्तननि न'नि बानजायनायाव बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बारापेटा दौल गोविन्द सत्रनि सिथ्लायाव फैगौ 10 सेप्तेम्बराव मेहेरगोनां हाबाफारिजों ओनसोलारि हारिमु मावबादा आरो धोरोमारि सावरायमेलनि हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आसाम सरकारनि दावबायथाय मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि इएम गौतम दास, आसाम टुरिज्म डेभेलपमेन्ट कर्परेसन चेयारमेन आरो लेङाइ चेयारमेन रितुपरन बरुवा आरो दिलीप दासजों लोगोसे गोबां गुनगोनां सुबुंफ्रा। बे हाबाफारिखौ समायना मेहेरगोनाङै खुंलांनायनि थांखिजों रबिबारखालि बारापेटा हाइ स्कुलनि सिथ्लायाव ओनसोलनि बैसोगोरा सुबुं भुबनेश्वर दासनि आफादगिरि महरै आफाद दैदेननायाव मोनसे मेल लानाय जायो। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव मणिपुरनि लाजिनांथाव जाथायनि सोरगिदिं दुंहाव थासारिया जोबैनि समावनो आरोबाव दोलोआरि जिनाहारि खालामदों। गसाइगाव सिमालटापुर थानानि सिङाव जादों बे मुगैथाव जाथाया। गामियाव 2 उन्दै हिन्जावसाखौ मुगैथाव जिनाहारि खालामनाया सोराङाव फैदों। जिनाहारि खालामग्रा दुथांफोरखौ गुकुलकाटा गामिनि नरेश साहा 50 बोसोर, अनिल साहा आरो अक्षय साहा होननानै मिथिनो मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जावसाफोरा 7 बोसोर आरो 9 बोसोर बैसोनि होननानै मिथिनो मोन्दों। जिनाहारि खालामग्रा दुथांफोरखौ थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय खावलायदों आरो एफआइआर होनाय जाबाय होननानै फोरमायदों आमसुनि लेङाइ आफादगिरि रफिकुल इस्लाम बिथाङा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि बिएसडिसि नब्लाङाव खासियाबारि ओनसोलनि गुबुन गुबुन गामिनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै
फरायसाफोरनि इयुनखौ नोजोर होनानै फरायसाफोरखौ सोलोंथाइजों लोगोसे सावगारि बोनायाव आखा-फाखा खालामनो हायो। बेनि थाखाय उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै गसाइगाव सोहोरनि थागिबि एडभोकेट ईश्वर देबनाथ बिथाङा गावनो मोजां सावगारि बोगिरि फोरोंगिरि लाबोनानै सानफ्रोमबो रां लायालासे सानफ्रोमबो रबिबार बाराय सानखालि फोरोंथाइ होनो थांखि लादों एडभोकेट ईश्वर देबनाथ बिथाङा। लोगोसे सोरबाफोर दामिनारि एबा सावगारि बोनाय सोलोंथाइ लानो गोसो दङब्ला गरसेबो रां होआलासे सानफ्रोमबो रबिबार बाराय सानखालि सावगारि बोनाय सोलोंथाइ लानो हागोन होननानै मिथिहोदों ईश्वर देबनाथ बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।